जिर' दिनै बिटिसिआ फैसा गैया जे बेयाव 7 जन स्टाफआव सासे स्टाफआनो दिनै 7 जननि खामानिखौ दिनै मावनो गोनां जादों। बेनो जों जितु मोनसे एस्टिमेट जुदि लाना फैयोबा जोङो मास मोनसे 1.5 मास गाहाम नेनो गोनां जायो। अब्ला दिनै जोङो जितु डेभेलपनि खामानि जों मावनो सानदों, दिनै जों मावनो सानब्लाबो जों दिनै हाया, खारन जोंहा स्टाफ गैया। मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव दिनै लेहेमिया जानायनि थाखायनो डेभेलपनि प्रब्लेम प्रग्रेसा दिनै माने गाहायाव थालांदों। आरो सासे मानसिजों बोरै डेभेलप खालामनो हागोन, सासे मानसिया बोरै प्रग्रेस देखायनो हागोन। दिनै जोंहा जानुवारि फेब्रुआरियाव जोंहा फान्डआ हाबनांगौ, नाथाय दिनैसिम 9 मास 11 मास जाबाय दिनै खुनु डेभेलपमेन्टनि खामानि जों मावनो हायाखै। मानो खारन फैसाखौ हराखै स्टेटआ। जोंहा स्टेटनिफ्राय गोबां मिनिस्टारफ्रा फैनानै बुंफैयो जे जों बेलेग धरननि जोङो उन्नयन खालामगोन, नाथाय नों फैसाखौनो प्रमद बर' सरकारनो जुदि होआ प्रमद बर' बिथांमोनलाय बोरै डेभेलप खालामनो हानो। एडिसनेल चिफ इन्जिनियार PWD बिथांनियाव जोङो फैदोंमोन जे गांसे मेम'रेन्डाम लानानै। मेम'रेन्डामनि गुदि जाहोनानो जाहैबाय जोंहा जिथु PWD मेजर डिपार्टमेन्ट बेवहाय नांगौबादि माबाया गैयाहाय, स्टाफआ गैया, जायनि थाखाय दिनै गोबां खामानिया पेन्डिं जानानै दङ। जायनि थाखाय दिनै नोंथांमोना निस्सय नुदों जे बेयाव 7 जन स्टाफआव सासे स्टाफआनो दिनै 7 जननि खामानिखौ दिनै मावनो गोनां जादों। दिनै नट अनलि PWD गुटि डिपार्टमेन्टआवनो, नाथाय आं दिनै PWDनि खोथाखौ बुंनो नागिरदों। आरो मेन जा प्रब्लेमा बेनो, जों जितु मोनसे एस्टिमेट जुदि लाना फैयोबा जोङो मास मोनसे 1.5 मास गाहाम नेनो गोनां जायो। नाथाय बिथांमोनखौ जोङो दुसिनो हाया, खारन स्टाफ गैया। सासे मानसियानो मिटिङाव थांनाङो, सासे मानसियानो टेकनिकेल खालामनाङो, सासे मानसियानो एस्टिमेट नायनाङो, सासे मानसियानो सेन्ट्रेलनि पेकेज बानायनाङो, सासे मानसियानो स्टेटनि पेकेज बानायनाङो, सासे मानसियानो माने टेन्डारनि खामानि मावनाङो। गतिके माने खामानिया माने लेहेमिया जालाङो। अब्ला दिनै जोङो जितु डेभेलपनि खामानि जों मावनो सानदों, दिनै जों मावनो सानब्लाबो जों दिनै हाया, खारन जोंहा स्टाफ गैया। बै समनिफ्रायनो दिनै बोसोरनैसो जाबोबाय जोंहा स्टाफनि जितु जोङो मेम'रेन्डाम गभर्नमेन्टआ होयोबाबो दिनै स्टाफ जोंनो हरा। अब्ला गतिके खामानिया जोंहा पेन्डिं जाखागोन। आरो जों बिथांमोनखौ जों बुंनो हाया, मानो मावनो हायाखै होनना जों बुंनो हाया, खारन स्टाफ गैया। सासे बेक्तिया बोरै मेसिन बायदि खामानि मावनो हानो, जों बेखौ दिनै नुदों। मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव दिनै लेहेमिया जानायनि थाखायनो डेभेलपनि प्रग्रेसा दिनै माने गाहायाव थालांदों। दा बे बेलायाव साख्रि थिसनथाइनि बेलायाव सिदा लांदां जानानै दं। औ, बिटिआर सरकारा लेहेम जानानै दं नामा? औ, दिनै जेनेबा नैयाव जोंहा खमसे खम 6-7तासो माबा दङ, पस्ट दङ। होमबाबो बिथांमोना बेयाव पस्ट नांगौ होनना हरबाय, नाथाय दिनै आसामा जोंनो हराखै। मानो हराखै? पस्टआव खालि दंना। आरो सासे मानसिजों बोरै डेभेलप खालामनो हागोन, सासे मानसिया बोरै प्रग्रेस देखायनो हागोन, हानाय नङा। बेनिखायनो जुदि हसा अर्थआव जुदि बिटिआरखौ जुदि डेभेलपमेन्ट जुदि खालामनो नागिरदोंबा स्टाफजों लोगोसे जोंहा फान्ड नांगोन। हमना ला आं मोनसे खोथाखौ बुंबावनो नागिरबाय, दिनै जोंहा जानुवारि फेब्रुआरियाव जोंहा फान्डआ हाबनांगौ, नाथाय दिनैसिम 9 मास 11 मास जाबाय दिनै खुनु डेभेलपमेन्टनि खामानि जों मावनो हायाखै। मानो खारन फैसाखौ हराखै स्टेटआ। जोंहा स्टेटनिफ्राय गोबां मिनिस्टारफ्रा फैनानै बुंफैयो जे जों बेलेग धरननि जोङो उन्नयन खालामगोन, नाथाय नों फैसाखौनो प्रमद बर' सरकारनो जुदि होआ प्रमद बर' बिथांमोनलाय बोरै डेभेलप खालामनो हानो। बिथांमोन निस्सय डेभेलप खालामनो फैदों। दा फैसायानो जुदि फान्डखौनो जुदि स्टेटआ हराब्ला, खोथाजोंल' जुदि बेलेग धरननि जुदि माबा डेभेलपमेन्ट खालामगोन होनना जुदि बुङोबा बिटिआरआ बोरै डेभेलप जानो। जों बेखौनो खालामदों, मानगोनां प्रमद बर' बिथांमोन निस्सय खामानि मावनो गोसो, खामानि मावनो सानदों, नाथाय फैसा दिनै स्टेट गभर्नमेन्टआ दिनै होआखै। जिर' दिनै बिटिसिआ फैसा गैया। जानुवारियाव हाबनांगौ, दिनै नभेम्बरावलागै हाबाखै। जुदि डिसेम्बराव हाबोबा डिसेम्बर, जानुवारि, फेब्रुवारि, मार्चआव जोबगोन। नोङो 600-700 कौटिखौ नोङो मास मोनब्रै फोजोबनो हागोन बा हाया। अट'मेटिकलि डिलेट जालांगोन एबार मार्चआव। गतिके जोंनि बिटिआरआव दिनै आसाम गभर्नमेन्टआ जोंखौ मा खालामगासिनो दङ, गासिबो रायजोआ नुगासिनो दङ। बिदिखौनो खावलायदों जोंनि बिटिआर बाखि आरो गभर्नमेन्ट जायफ्रा दिनै राजनितिक नेताफोर बिथांमोना जेन सिरि मोनो, आरो बुंनांगौ दङब्ला दिनै बुंनांगौ खोथाखौ बुं होननानै आं दिनै माने रायजोनि जानानै जोंनि पलिटिकेलनि पार्टि जिथु सरकारआव थानायखौ आं दिनै बुंनो सानो। स्टाफनि प्रब्लेमा अकल नैबे PWD अफिसावल' ना बेलेग डिपार्टमेन्टआवबो दङ? नङा, गुटै जेसेबां डिपार्टमेन्ट दङ, नट अनलि PWD, गुटै डिपार्टमेन्टआवनो जोंहा पस्टनि प्रब्लेम। गुटै डिपार्टमेन्ट बेसेबां डिपार्टमेन्ट दङ, पस्टनि प्रब्लेमा दंखायो। बेनिखायनो आं बुंदों 3000निबो हयथ' बारा एसे खम जानो हागौ, खालि पस्ट दङ। जोंहा नैबेयावनो आं बुंखाबाय, नै 7टा माबा दङ, आरो बिथिं बिल्डिं डिभिजन दङ, बेयावबो पस्ट गैया। सासे मानसियानो गुटै
गुतै बिटिसिनि हाजार लाखनि खाथियाव एस्टिमेटखौ बोरै मावनो हायाना बेनिखायनो जों अननानै खावलायदों बिनि जुगिदि जेन स्टेटआ जोंनि बे मेम'रेन्डामखौ जेने गोसोखाङो आरो जेन बियो रायजोनि गेजेराव मिथिजायो। स्टाफा जुदि फुलफिल जायोब्ला खामानिया जेनेबा स्पिड जागोनखौ नोंथाङा बुंनो सानो? औ स्टाफा थायोब्ला जों दिनै जुदि एस्टिमेट होयोब्ला गाबोन जों बेखौ मोनलांगोन बिटिसिआव जोंहा प्रग्रेसा जागोन दिनै जों माबाखौ होगोन एस्टिमेटखौ होगोन जुदि सब मास मोनसेनि उनावसो जुदि एस्टिमेटआ बिटिसि सेक्रेटारियाव जुदि प्रग्रेस जायोबा नों माबोरै खालामनो सानसेयानो बहुद समाय नोंथ' माबाया इयार एन्डिंआ नेनानै थायाना इयार एन्डिंआवथ' नोङो फैसाखौ लाखिनो हाया बेनिखायनो माने गुतै माने मेन्टेलि हेडेक माने मा होनना बुंगोन जोंनि आसाम गभर्नमेन्टआ जोंखौ बोरैबायदि जोंखौ नाख्रेबनो नागिरदों माने बुंनो थाङोबा बेनो आरो जोंनि स्टेप मालाबाबो होनाय नङाबो जानो हागौ नाथाय जों रायजोनि गेजेराव बेखौ दिनै जुक्तिखौ जोङो लाबोदों आरो बर्थमान जायफोर थिखादारफोर बिथांमोना जेंनायाव गोग्लैनानै बहुद जेंना नोंथांमोना सोंबा नुजोबगोन गासैनियावबो मोनसे एस्टिमेटनि फरवार्डिं बुनो थाखाय स्टेटनि खामानि मावनो सेन्ट्रेलनि खामानि मावनो थाखाय नोङो मास मोनसे नों नेयाबा नों मोना मानो कारन बिथांमोना मावख'नो हाया लाखनि खाथियाव नोंथांमोना दिनै नुदोंना बेसेबां हाजारा एस्टिमेट दङ बेखौ दिनै एमसिएलए एमफ्राथ' दिनै नुवाखै नायफैयाखै बेयाव नायफाय बेसेबां खामानि दिनै पेन्डिं जानानै दङ स्टाफ गैयिनि थाखायसो आं स्टाफखौ दुसियाखै आरो जोंनि स्टाफ नांगौ आं बेखौ दिनै खावलायदों।